हेलौ गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो। दिनैनि भिडिअ जायो बिष्णु फुजा दोङो आरो इयाव थांगासिनो जों नै फुजा जानो। बरुन भाइ। बाय बाय को, बाय बाय को, बाय बाय को। मा थांनो, मा थांनो? बिष्णु फुजायाव। बिष्णु फुजा। औ। ए। प्रसाद जानो थांनि, आदार जानो थांनि। मन्दिराव मोनफैबाय नै जों। ओमफ्राय फार्स्टआव प्रसाद जाना लानोसै। इथिं प्रसाद रानगासिनो। प्रसादखौ जानानै उनाव खिस्रि जाहैनोसै लोगोफोर। लोगोफोर, प्रसाद जाखांनानै जों दुब्लियाव फैजोबदों आरो दुब्लियाव लाइन लाइन होजोबसै बायदि खिस्रि जानोसै। दा जों जबाय गासिबो नै न फुजानि खिसिरि नै। Iya, tuh iya, kak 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 kak। खिसिरि जानोसै दा नै।